सिलिंखार जादों जों सम्पति फाननानै हिनजावजों खारजादों नाथाय जोंनि हिनजावाबो खारामोन मानि थाखाय खारदों दिनै लाफा दिनै एन्जर जाग्राफोरखौ बिदि गाज्रि नोजोरै नायनानै बा होखारनानै दिनै जों हमजानानै सानसुमा खुंगुरदों ओमफ्राय आंनाव बियो हाग्रामाबो खामानि गैलालै प्रमदरबो खामानि गैला प्रमदराथ' गोदाव सोराव खालामजोब्बाय होनना बुंहरबाय बियो रास्ते आं गोदान दानसैसो नामा आफाद होनना बुंहरदोंमोन बियो आंखौ आंथ' मा बुंनो रायजो राजानाव मटर लानानै खालामबानो जाबाय बबेखौ मोजां जागोन होनना बुंहरबाय आङो माने सिगाङावनो गासिबो रायजो आइ आफामोननाव आङो खावलायो आरोखि दिनै जोङो जोबथेसालियाव दं जोबथेसालिनिफ्राय जों माला उदां जागोन जों बेखौ नागिरो ना होमबा जों रावखौबो गाज्रि मोना जों रावखौबो दुखु मोना जोंनि जेसेबां बर' लिडारफोर दङ रावखौबो दुखु मोना दिनै दाखालिसो जालांनाय जाथाया फिसा नङा बे गिदिरानो जालांबाय बिसोरो गावसोरखौल' गावसिनि गोसो बायदि साननानै बिसोर खोथाखौ बुंबाय सासे दिनै सानसुमा खुंगुर सार बुंनो थाङोबा जोंनि आफा बर'नि मुंदांखा दिनै सानसुमा खुंगुर आफाया दिनै बिसिखौ सुक्ति खालामदों नङा होमबा बिसिखौ सुक्ति खालामनानै बिसिखौ सालायबोनानै बिदिजों जानाय नङा होननानै सानसुमा खुंगुर आफाया दिनैहाय बर'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनदों बर'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै आरो दिनैसिमबो बर'नि थाखाय मावगासिनो दं बे सासे बोराइसामोन लाफा बिथाङा दिनै सासे एनडिएफबि जानानै दिनै बियो जिबायदि सासे बोराइसाखौ दिनै आफादनि एनडिएफबि थाखाय सानसुमा खुंगुर आफाया दिनै जेबो सोंखारियाखै बुङाखै गोदोनिफ्रायनो जेबो हेंथा होबोआखै जों सानो पलिटिकेला जि जोंहानो थाङा गोदोनिफ्रायनो एनडिएफबिआ सोरनिबा पलिटिकेलनि सायाव नोजोर नाङाखै दिनै एनडिएफबिआ दि जोबथेसालियाव दं जोबथेसालियाव थानानैबाबो दिनै सानसुमा खुंगुर सारखौ दिनै बक्सि हरदों बेहा मोन्थाय गैयामोन दिनै सासे सानसुमा खुंगुर बायदि सारखौ बुंनो थाखाय बेहा पावार गैयामोन मानि थाखाय दिनैसिमबो दिनै बोराय बैसोआव दिनै बेहा फिसौ बामनो टाइम मोन थेवब्लाबो हारिनि थाखाय जांख्रिखांगासिनो दङ दिनै बर'नि सोरलां बारलां जाजोबनाय उन्दुसुनानै थानायखौ दिनैसिमबो फोजाखांगासिनो दङ दिनैहाय बे सासे बोराइसा मानसिखौ सासे बर'नि लिडारखौ दिनै बक्सि हरबाय बियो दिनैहाय मानो गावखौल' सानदों दिनै गावनि थाखायनो गासिबो जाथाया जाबोजोब्बाय 2014 जेला घटना एन्जर जाग्राफोरनि घटनायाव मा खालामबोबाय बियो लिडारफोरनो खोन्था होनबा बै लिडारफ्राबो जेबो मोनथिया गावनि डिसिसन बायदि बे सासे सेक्सन कामान्डारा बे खामानिखौ मावनानै जों गासिबो 60 जन मानसिया दिनैहाय जोङो गासिबो न'खर बिसि फिसा गारनानै जों जोबथेसालियाव दङ दिनै गावनाबो बेयो जोंजों बेसेबांबा गोबाव सम गैया रायजोफोर बेयो जोंजों लाफाया जोंजों जोबथेसालियावबो जोंजों जेबो सम्पर्क गैया जेबो सोमोन्दो गैया बे गाज्रि बेसाद लायो गाज्रि बेसाद फानो जोबथेसालियाव बियो जोंजों जेबो गैया दिनै बियो सासे एमपि सानसुमा खुंगुर सार बे सासे एमपिखौ बेहा बुंनो जेबो मोन्थाय गैयामोन गावनि बिफाजों समान दिनै बेहा बर' हारिनि मावा होनबाबो जथेस्थ' दंमोन खिन्थु बियो बर' हारिखौ सानग्रा सासे एमपि जाबोदों दिनैसो एमपिखौ रिजेन्ट होनानै सानसुमा खुंगुरा दिनै बर' हारिफोरखौ बजबदों खावलायदों ज' जानांगौ खौसे जानांगौ होननानै दिनै एनडिएफबिनि थाखाय दाख्लै दिल्लीयाव थांदों दिल्लीयाव थांनानै रायज्लायहैदों एनडिएफबिनि माबाखौ जों बेखौ खबर मोनदों ओमफ्राय दिनैहाय सानसुमा खुंगुरा लाफानि सिगाङाव बुंहरदों दिनै पलिटिकेलनि गेजेरजों माबा मोनसे खालामनांसिगोन होनदों जाहैबाय आरोखि दाना मा खालामबाय बेखौनो दिनै रायजोफोरनो खोन्थानानै होबाय बियो दिनैहाय रायजोफोर बिदि नङा सानसुमा खुंगुरा गाज्रि नङा दिनै गोदोनिफ्रायनो बियो जों उजियै समनिफ्रायनो बियो हारिनि थाखाय नांबोदों जों नुबोआखैबाबो खोनाबोबाय थादोंमोन दिनै स्पटलि जों सानसुमा खुंगुर सारखौ जों नुबोबाय नुनो मोनबाय हारिनि थाखाय मावबोगासिनो दङ आरो बेखौ बेहा बक्सिनो थाखाय बुंनो थाखाय जेबो मोन्थाय गैयामोन बे लाफा फंबाया दिनै बेयो बेखौबो बक्सिनानै लाजि फोनांबाय दिनै बर'फोरखौ जों खौसे नुबोबाय थादों बे साननैसोनि गेजेराव बेनि गेजेराव बे सानसुमा खुंगुर सारखौ लाजि फोनांदों बियो जाहाथे उनाव बुङा जाहाथे बेनाव आं बुङो मालाबा जुदि सानसुमा खुंगुर सारनि बिसयनि थाखाय दिनै बे खेमा बियो आं बेखौ बुङो दिनै सानसुमा खुंगुर सार आफा जोंखौ
गाज्रिदामोन जों जोबथेसालियाव दङ आफा जों नोंनाव निमाहा बियो जोङो 61आव जोङो 61आव 60 सानसुमा सारजों जों दङ सानसुमा सारखौ जों गाज्रि बुङाखै दिनै सासे जोबथेसालियाव सासे फाउन्डार दङ दिनै सासे फाउन्डारानो जेबो बुङाखै बाहाय सोरबा डिपुटि सिअ दङ सासे आर्मि चिफ दङ सोरबा बिदिनो अनेक नाना रोखोम बिदिनो दायथ' गोनां आफादनि दङ दिनै रावबो बुङाखै दिनै बे सासे सेक्सन कामान्डारा दिनैहाय सासे सानसुमा फंबासारखौ बखिनो हानाय जेबो मोन्थाय गैया दिनै बे निमाहा बिनांगौ आं बेखौ बुङो जाहाथे बिनि थाखायनो गासिबो 60आ दुखु मोनजागोन जोंखौबो बुंदों साननानै ओमफ्राय दि जोङो बै एन्जर जाग्राफोरनि घटना बैहाय बिदाय सार बाथा सारमोनहाबो जेबो मोनथिया बे केसाव दिनै बे सोरखौ लानानै बे खामानिखौ मावदों बे खामानिया सारा दुनिया गोसारदों दिनैहाय जोङो बेनि दारैनो जि एनडिएफबिआ थांखि लालांदोंमोन मावफुंलांनो समायखिरा लाबोदोंमोन एनडिएफबिआ मावनो दिनै लाफानि थाखाय एनडिएफबिआ मोनसेबो साननाया जायासै लाफाया दिनै मावस'गोरबाय खामानिखौ जोङो जेसेबां एनडिएफबि दङ लाफायानो जोंखौ गासिबो बेहाय जिबनखौ गारहोजोब्बाय बेयो उल्थापानियाव सेक्सन कामान्डारमोन आं बेजों 6 मास बायदि थाफादों आं कालेक्टरमोन बेयो ओरैबायदि मानसि पाब्लिकफोरजोंबो फिल्डआवबो मिलायनो रोङा पाब्लिकफोरजोंबो मिलायनो रोङा गावनि लोंनाय जानायाव देहेन खालामबाय थानाय उमुगाव थां उमुगाव खामानि माव दा नै बे जाथाया जानानै बे एन्जर जाग्राफोरनि जाथायाव जानानै जों गासिबो बेहाय जिनोखि जोबथेसालियाव दङ जोङो बेनि दायाव गासिबो फैजोबनांबाय दा दिनै बेफोरबायदि दायखौ लानानै साननो रोङासै बियो गावनि थाखायदि जालांदों बेफोरबायदि जाथाया बयबो बर' हारिया जोंखौ आसा खालामो मोदै गदों दिनै बर' बिमाफ्रा हाजार जोंनि जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय हाजार मोदै गदों बर' लिडारफ्रा जोंनि थाखाय हायैखायसो दिनै जोंखौ केस गिदिराव थाबथानाय हायाखै नाजाया नङा नाजागासिनो दङ जों बेखौबो मिन्थिगौ दिनैहाय बियो मानो अर्डार जादों दायानो गासिबो बेनो लाफायानो गासिबो बे दायखौ गासिबो जोबथेसालिनि जेसेबां बायह्रायाव जेसेबां काउन्सिलाव बेसेबां लिडारफोर दङ बे एनआइए केसाव गोग्लैदों बे बिथांमोनहा गैया बिदाय सारा दिनै गैया बे केसाव बाथा सारा गैया बे एन्जर जाग्रानि केसाव बे जोबथेसालियाव थाग्राफ्राबो गासिबो एनडिएफबि गैया गोबाङानो पाब्लिकफोर दङ दिनै गावखौल' दुखु खस्थ' मोनबाय नामा बियो दिनै मानो सासे लिडारखौ लाजि फोनांखो जों दाखालि नुबाय निउस बेफारिहाय एबसुजों जिखुनु बर'आ खौसे जाबोनायखौ दिनै बेनि गेजेराव सानसुमा साराबो दंफायो सासे दैदेनगिरि हिसाबैहाय दिनै बेखौ रायजोफोरनि गेजेराव लाजि फोनांबाय सानसुमा सारखौ बियो दिनै बियो बेबायदि सासे बोराइसा बैसोनि मानसिखौ बिदि खालामनो नाङामोन आं दिनै नंखायनो दुखु नांनानै मोदै गनानै आङो दिनै बेखौ बुंनांगौ बायद'था जाबाय आं बेनि A to Z काहानिखौ आं मिथियो एनडिएफबिआ माब्लाबाबो बेबायदि खैफोदाव गोग्लैनाय नङामोन लाफा खालामदों एनडिएफबिआ माब्लाबाबो जोबथेसालियाव थानांनाय नङामोन लाफा गोलैदों बिदाय सारा माब्लाबाबो एनआइए केसाव नांनाय नङामोन लाफा खालामदों बाथा सारा एनआइए केसाव नांनाय नङामोन आंनि बेवाइखौ सिलाय गुलि बुखांहोनानै खननै हमजाहोदों उल्थापानियाव लाफा खालामदों आरो जेसेबां म्यानमाराव थानाय काउन्सिलनि लिडारफोरखौ एनआइए केसाव फोनांदों लाफा खालामदों बेखौ रायजोफ्रा खोनानो मोनगोन आं दिनै मोजां बुंदों ना गाज्रि बुंदों दिनै लाफाया सैथो ना असैथो लाफाया माबायदि मानसि उल्थापानि रायजोनाव सोंनो हागोन उल्थापानि जायगायाव उन्दै गथ'फोरखौ आफादाव लाफानानै गावथारहोदों दिनै राहुल हंला खिथे बिसोरखौ गावथारहोदों बिसोरनि न'खराव दिनै जेबो गैया गरिब न'खर बिसाराफोर दिनै आलाय सिलाय दिनै बेहाय जेसेबां गथ'फोर थायो बिनि सेक्सनाव जौ लोंनाय आबदा खालामनाय बिनि आन्दाराव गासिबो सोलिजोबोमोन दिनैहाय गावखौ मानो सानाखै जिउआ बेहाल' दं नामा न'खरा बेहाल' सिलिंखार जादों नामा बेहा मा न'खर सिलिंखार जादों जों सिलिंखार जादों जों सम्पति फाननानै हिनजावजों खारजादों नाथाय जोंनि हिनजावाबो खारामोन मानि थाखाय खारदों दिनै लाफा दिनै एन्जर जाग्राफोरखौ दिनै गाज्रि नोजोरै
नायनानै बा होखारनानै दिनै जों हमजानानै जोबथेसालियाव थानांनानै दिनै जोंनि हिनजाव गथ' गथाया खारनानै थादों। दिनै जोंनाव दुखु दङ, बेनाव बिमा बिफा दं, माबावहाय फरायदों, माबा कलेजाव फरायदों, माबा स्कुलाव फरायनायमोन बेलाय, मावहाय ट्रेनिं लानायमोन बेलाय, एसेबो रुल रेगुलेसनखौ मिन्थियोलाय, मानसि जाद नंगौना नङा बेयो माखासे अनेक एरसन एरबट दिनै जोंजों बोसोरब्रैयानो जाबाय जोंजों रायलाया, जोंजों खौसेथि गैया, जानाय लोंनाय माबा मोनसे प्रग्राम खालामबा फैदेरा, जेबो खबर लाया, गावखौ एखेबारे बिराद गिदिर मानसि सानबाय बियो। दिनै एक हुदा बिनि हिनजाव नेथाबबाय थानाय हिनजावाबो दिनै बियो सासे राजबंसि हौवाजों हाबा जाहैबाय, आखला गाज्रि, लोगोफोरजों मिलायनो रोङा होननानै। नंखायनो आं सारा रायजोफोरनो दिनै दुखु मोनगोनां खोन्थाबाय, बिनि बिमा बिफाल' दुखु खस्थ' मोनाखै, जोंनि बिमाफ्रा दिनैहाय फिसौ सासेखौ लानानै दुखु खस्थ' मावनानै जागासिनो दङ। दिनैहाय बेबायदि बुंनो नाङामोन, दिनै सानसुमा कंग्रेसखौ बखिबाय, गाबोन सोरखौबा बखिगोन, गाबोन सोरखौबा बखिखांनायनि उनाव गाबोन बेबायदिनो गिदिर गिदिर लिडारफोरखौ बखिलांनो साहस मोनबाय थागोन बियो। दिनै जों गाज्रि मोनजागोन, बाहाय इसिबां दैदेनगिरि गिदिर गिदिरफोर दङ, सासे चेयारमेन दङ, सासे भाइस चेयारमेन दं, आर्मि चिफ दङ, NDBS-नि सासे NDBR-नि चेयारमेन दङ, दिनै बिसोरो दुखु मोनदों, बुङाखै। दिनै बेबायदि बुङोबा गावजों गावनो मिलायनाया खौसेथियाव गैया होननानै जोंखौ रायजो राजाफ्रा अननाय नङा। दिनै जोंखौ अननानैनो दाख्लै बैसागुआव गोबां मानसिफोर फैबाय, माखासे सिङाव हाबनो मोनबाय, माखासे सिङाव हाबनो मोनाखै। दिनै जोंनि मोखांखौ नायनो लुगैनानै माखासे मुंख्लं जाग्राफोरनि बिसिफोर, बिसिनि हिनजावफोर दिनैहाय लोगो हमनानै थांदों। आं गैयामोन, आं क'क्राझारावमोन, आं क'क्राझार जेलावमोन, थेवबाबो आं जोबोद मोजां मोनदों। दिनै देरहासार इस्लारि फंबाया दिनै फाइनान्सियेलि खालामनानै गासिबो जानाय लोंनाय होफैबाय, माखासे रायजो राजाफोरखौ लेंहरनानै जोंखौ जोबथेसालिसिम लाबोनानै देखायबाय। आं बिनिसिम दैनोबा आं माब्लाबाबो दुखु मोना देरहासार फंबाय सारखौ जेब्लायबो सहाय होगोन होननानै जों आसासो खालामबाय थायो। आरो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां नायनो लुबैनाय दङ, खिन्थु माखासे मानसिफ्रा हाबनो हायासै, माखासे हाबनो हाबाय, थेवबाबो खौरांफोरखौ मोनलांबाय, मोजाङैनो दङ थानाय जानाय लोंनाय, थेवबाबो दुखुजों मोदै गलांबाय। दिनै बेफोरबायदि जोङो सहाय मोनसेयावबो रायजो राजानिफ्राय दिनै बे बिथाङा फंबाया, आं दिनै फंबाय होनो बेखौ आंनिफ्राय उन्दैसिन हिसाबै दिनै बिदिबो बुंनो हामा, जिखुनु जियानो जा मा पलिटिकेलखौ जेबो बुंनो नाङा। माखासे जोंनाव बारहावाफ्रा गुदुं जालांगोन, माखासे गाज्रि जालांगोन जोंनाव। दिनै जोंखौथ' नुबाय थायो ना होमबा, जोंथ' गुवाहाटियावनो दङ, जोंखौ माखासे रायजो राजा नुबायबो, लोगोबो हमबाय, आरो समायखेथे जोंखौ लोगो लाफैनो हायो। दिनै बै 2004 जालांनाय भुटान अपारेसनाव सारमोन गोमानाय, बाहाय 15 जन 16 जन मानसिफोर दङ। दिनै बिसोर मा जानानै दं? जोंखौथ' रायजो राजाया खुद दङ, जेबो जायाखै, बेमार आजार जायाखै होननानै जोंखौ मिथियो। बेमार आजार जाबाबो मिथियो, सोर मा जादों, सोर मा बाहायदों बेखौ मिथियो। दिनै बै सारमोनहा, हाब्रां सारमोनहा दिनै बहा दङ बेफोरखौ सिन्था खालामाखै लाफाया, दिनै गावनि जिउखौल' सानदों। दिनै बैसिनि फेमिलिफ्रा मा जानानै दङ बेखौ सानदों। जोंलाय 9 बोसोरल' जादों, बिसोरो 2004 जालांनाय दिनै खय बोसोर जालांखो, बेबा मानसिफ्रा दंना गैला, गोथाङै दंना गैला, जों बेखौ साननो रोङासै। दिनै गुबुन गुबुन मानसिफोरखौ बखिनायावबो हाबाय, दिनैहाय बे सारमोनखौ साननो रोङासै। दिनै जों सानो बे सारमोनहा दिनै मा जानानै दं, इसोरनि अननायाव जुदि दङब्ला गोथाङै दं होननानै जों रायज्लायबाय थायो, ज' जायो सानफ्रामबो जोङो, नाथाय बेखौ माब्लाबाबो जोंनि सेराव सायाबो नुनो मोननाय नङा, बे फैयानो जोंजों। दिनैहाय जों मोनथिगौ बे खामानिया हाखु दावरा जाया, जोंनि खामानिया। नोङो गजानो लुगैबा मा जानो, नोङो खामानि मावजानो लुगैबा मा जानो, नोङो दिनै गाबोन फंसे बै फंसे बै फंनै नों लिडारफोरखौ बुंहरबाय थाबा लिडारफ्रा थगायहरबाय थागोन, उफाय गैयैयाव नोंखौ बुंहरनांगोन। दिनैहाय सानफ्रामबो फंसे खोथाखौ जुदि सासे लिडारनाव सोंहरबाय थायोबा दुखु मोनगोन लिडारफ्राबो, बिस्राबो टाइम दङ, खामानि दङ। दिनै कर्टआव फैबानो नों सोरबा लिडारनाव खबर लानाय बे नङा। आं बेखौ लुगैया। लिडारफ्रा जि मावनांगौ दङ बे हाबाफारिखौ मावलांगोन। आं सासेबो लिडारफोरखौ दुखु मोना, जोंबो गजानो लुगैयो।
दानि जेसेबां बर' लिडारफोर दं जोंसिनि सायाव जों आसा खालामो रायजो राजाफोरनि सायाव जों आसा खालामो मोनसे फुख्रियाव जों हाबनानै दङ बे फुख्रिनिफ्राय जों माब्ला फुख्रिनि दरखौ खेवनानै जों फैनो हागोन बेखौ सोर लाबोनो हागोन जों रायजो राजा माखासे बर'नि लिडारफोर जोंखौ लाबोनो हागोन दिनै जोंखौ दुखु दामोन रायजो राजाफोर बे फंबाया दिनै गावनि गोसो बायदि साननानै बुंफ्लांबाय खेमा हो आरो जुदि गाव ओरैखौ माबा खालामनानै लानो हायाब्ला निमाहा बिनानै लानो हायाबा गावनि खोथा जों 60 जों थिगैनो दङ जों बयबो रायजो राजानि आथिङाव आरो सानसुमा खुंगुर सारनि आथिङाव जोङो खुलुमहरो निमाहा होगोन होननानै जों आसा खालामो बेनि थाखाय जोंखौ दुखु दामोन सार जों बेनि थाखाय गले गले जों 60 जों सारनि आथिङाव खुलुमहरो जोंहा जों सारमोन बायदिजों जोंहा बुंनांगौ जि खथायबो गैयामोन दिनै सासे नाबालक उन्दैया दिनै सारखौ बखिनायनि थाखाय आं हाजासे दुखु मोनबाय सानसुमा खुंगुर सारा बर'फोरखौ उन्दुनायनिफ्राय फोजाखांग्रा दिनै बेहा बोराय बैसो जाबायमोन बोराय बैसोबाबो दिनै हारिखौ सानबाय बायैनो बे बर'फोरखौ जुथुमगासिनो दङ ज' खालामगासिनो दङ दिनै बिनि बयबो खावलायनायनि गेजेराव दाखालि जों नुनो मोनदों जोंनि एबसुखौ BPF खौ जों ज' नुनो मोनबाय थादों जों बिराद गोजोनदों आरो बेबायदिनो जालांबाय थागोन खौसे जालांबाय थागोन होननानै जों आसा खालामो आरो गासिबो दुलाराय बर' आफादफ्रा खौसेयै थांबाय था आरो जोंनि माखासे गासिबो NDB SR गासिबो जों खौसे जानांगोन आरो खौसे जायाबा बर' हारिया जोंनि हारिमु कालसार गासिबो गाननाय जोमनाय राव सोलायलांजोबसिगोन ओंखायनो आं गासिबो बर'फोरखौ खावलायो आं गेजेरनि जानानै आं जाहारबारि सल'हाट गामिनि गान्दा बसुमतारी आं बेखिनियावनो रायजोफोरनाव निमाहा बिनानै आरो जाहाथे फंबाय लाखाया बेबायदि खोथाखौ बुङा आं बेखिनियावनो गासिबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमहरनानै आं बेखिनिखौ दोननाय जाबाय रायजो राजाफ्रा मदद होयोबालाय जोंलाय बुंनो मा दरखार जोंथ' रावबो राजनिथि हान्जाजों माबाबो गैया लोब्बाबो गैया जोंहा जों जेलनिफ्राय गनाय बेखौल'सो लुबैयो जोङो सोर मा खालामो खादों जायआनो देरहाया माथों बर' जाथिनि जौगानायनि खामानि मावबानो जाबाय आरो जोंथ' जेबो बुंनो हाला जोंहा जेलावनो थानाय सेवखानायसो जों गबानो हामबाय बेखौल'सो सानो जोङो जोंखौ मानसिफोरा आं दाख्लै माबा देरहासार इस्लारिनियाव फैदोंमोन ना थारमाने बेहाय माखासे मानसिफोरा बुंदों आरो खोनानो मोनदों आरो आं गोबां मानसिजों रायज्लायदों नालाय थारमाने BPFनि जानानै बुंनाय BPFनि माबाजों BPFजों माइन्ड वास खालामजानाय माने बेफोरबायदि खोथा बुंदों आरो आं खोनादों आरो बेफोरबायदि माखासे बुंहरदों आरो हाब बेबायदिथ' नङाना जों रावबो राजनिथि हान्जाजों जों लोब्बायानो गैया जों रावबो राजनिथि हान्जाजों जों रावबो लोगो लाखाया जोंखौ लोगोखौनो लाखायाखै दिनैसिम रावबो जोंखौलाय मानो बेबायदि बुंनांगौ जाखो जों दिनै सोरबा जेनेबा UPL सरकारखौ बखिदों UPL सरकारखौ जोंथ' बखिनांखागोन ना सरकारसो बिसोरसो सरकारा दा जोंखौ बहननायनि मेन दायथ'आनो बिसोरनावसो नालाय दा जोंखौ बिसोर बहनाखै नालाय जोंथ' बिसोरनि सोमोन्दै जोंथ' एसे एनै बुंखानांगोन ना दा बेखौ बुंनानै जों अबेबा मोनसे साइडजों जों सापर्ट खालामो राजनिथि हान्जाजों बे खोथा नङाना जोंथ' रावजोंबो सापर्ट गैया सापर्ट गैया माने जों लोब्बा गैयाना रावजोंबो बेफोरबायदि मानसि बुंग्राफोरखौ जों बुंनो सानो आरो जोंनि दुखु दाहाखौलाय बिसोर मा बुजिनो जों जेलाव थानानै जोंसो मिथिगौ जों दिनै गावनि निजा केसाव जों फैयाखै जों दिनै जेनिफ्राय गनाय बे बुस्थुखौल' जोङो लुगैयो आरो बिदि अबेबा मोनसे राजनिथि हान्जाजों सापर्ट दं मा दं होननायखौ बे गोरोन्थि आरो